Hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथां बयबो मोजां दं। स' बिराद लेट जाबाय भिडिअआ दहाय फुङावनो हगारनांगौमोन। स' दिनै सैत्रनि जोबथा सान संक्रान्ति आरो बेखौथ' मिथिखायो क'क्राझारनि बावखुंग्रियाव हाजो गाखोयो होननानै। बेजों लोगोसे गाबोन बैसागनि 1 तारिख बैसागु जागाय जेननाय बे मोनसे बिराद गिदिर फेस्टिवल आसामनिनो। दा जों गाजा गोमजायै बर'फ्रा बेखौ फालियो। दा दिनैजों बिदाय हरनायजों गाबोन बरायनायजों जोंनि थाखाय जोबोद महत्वपूर्ण मोनसे बियो फालिजाथाव मोनसे फोरबो। दा दिनै ओंखायनो आङो साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानावमोनखौ आं खावलायनो लुबैदों जाहाथे बिथांमोना लोंलालानै जालालानै लोंजानायखौ आं जेबोद्राय एसेबां बुंनो थाङा। बयबो गावबागाव बाहायो आरो सोरबा बाहाया बे निसा बुस्थुखौ। फेग्रा बेसादखौ निसा बुस्थुखौ सोरबा बाहायो सोरबा बाहाया बाव बुंनांगौ जेबो गैया। नाथाय लोंनानै जानानै आननेसेसारि लिलि लाला जानला मोनला दाजाथों बेल' आंनि आर'ज। बहायबा उन्दुलानानै थालाबायनाय बहायबा थागोमाला लांलाबायनाय आरो जसजों लोंनानै जानानै बिदिनो सोरखौबा लानानै खारनाय मानाय हाबा जानो जसजों ओरैनो मोजाङै मोजां बैसागु बोथोराव माखासे फोरमायलायनायबो दंखायो गावबागाव गोसोनि फिलिंसखौ। नाथाय जानला मोनला जसजों लानानै खारलानाय उनाव फस्थायनाय बेबायदि दाजाथों आंनि रिकुवेस्ट। मानगोनां रायजो राजाफोर आइजो माहारि मानगोनां नोंथांजोमोन लोगोसे माय डियर युथ्स आरो नोंथांमोना फेग्रा मुवा बाहायनानै जानला मोनला गारिफोरखौ दा सलायथो आङो बे रिकुवेस्ट। दा दिनैनि समाव नैबे मोनसे खोथाखौबो जोङो बुंनो गोनां जागोन जे नैबे डेम'क्रेसियावहाय बिइं ए सिटिजेन अफ इन्डिया जेनेबा जोंहा वी हेभ द राइट टु चुज एनि केन्डिडेट। दा जोंहा भारतनि मोनसे डेम'क्रेसिनि भारतनि सासे नागरिक जानानै सोरखौ भट होयो बेनि मोनथाय दङ जोंहा चुज खालामनायनि केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामनायनि। दा बेखायनो केन्डिडेटखौ सेलेक्ट खालामनायनि मोनथाय दं हिसाबै बयबो रायजो राजाफ्रा बा जिखुनु सिटिजेनानो नोगोरारियानो नागरिकानो सासे नङा सासे केन्डिडेटखौ बासियो आरो बे सासे नङा सासे केन्डिडेटआ बबेबा नङा बबेबानि पार्टिनि जायो। दा बे हिसाबै दा ओरैबायदि बुंनो सानो नों बबेबा सासे मोनसे पार्टिखौ मोजां मोनबाय नालाय भट होबाय नालाय दा ओरैबायदि जायो सोरबाया लोंनानै गोग्लै बा सोरबाया भुल भार्स माबा मोनसे भुल गोरोन्थियाव लोंनानै जानानै थांफ्लांथों बा माबा मोनसे खोथा बुंथों थेवब्लाबो एबारनि माखासे बारहावाया माखासे एटमस्फियारा बै बेक्तिगत खामानि मावनायखौबो पार्टि हिसाब लालाङो पार्टि हिसाबै फोनांजाबलाङो। दा जाहाथे बेबायदि जों दाजालायथों। सोरबाया पार्सनेल खामानिखौ मावनो हागौ सोरबाया लिडारबाबो पार्सनेल खामानि मावनो हागौ सोरबाया बेक्तिगत भाबै सोरबा सासे सुबुं जेनेरेल सुबुङाबो खामानि मावनो हागौ। बेखौ जाहाथे पार्टिखौ दाफुनलाथों। मोनसे पलिटिकेल पार्टिया माखासे गोबां नियम निथि रेजिस्ट्रेसन जानायाव आरो बेहा माखासे गावनो अन माखासे नेम खान्थि थायो। दा बेफोरखौबो बबेबा मोनसे पार्सनेलजों लाङोबा सिफायनाय जायो नालाय दा बेफोरखौ बबेबा मोनसे खामानि मावोब्ला सोरबायाबो पार्सनेल मावनो हागौ नोंबाबो आंबाबो बेखौ रावबो बुंनो हाया। कालखौ किसिने नहीं देखा गाबोन मा जागोन जों बेखौ मिथिया। दा बेखायनो जों मा मावगोन गाबोन बेखौबो जों मिथिया। दा प्रेजेन्टआव दङ जोङो। दा बेखायनो सोरबा माबा मोनसे खामानि मावोब्लाबो पार्सनेलि थांनायफोरखौ पार्टिखौ लानानै फुनदेरनाङा बेनो आंनि रिकुवेस्ट। थ' दिनै बिराद मेंबायबो इमारजेन्सि बोरैबा मोनगुलायबाय देहा मेंनानै बेसेखिनियावनो आङो दोनथ'बाय। नोंथांमोना मा सानो भुल गोरोन्थि बुंफ्लांदोंबा निमाहा हो। दिनै जोबथा सैत्रनि गाबोन 1 तारिख बैसागनि बैसागु गाजा गोमजा बयबो खाम सिफुं जथा लानानै रंजानांगौ। स' थेंक इउ सै बेनोसै। थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ अल।